बयनिसिमबो गोदान बोसोरनि रंजालि गोदान बोसोरनि आङो गाहाम हामलायनायखौ जासिबाय। दिनैहाय नैबे 2 नं पश्चिम गारलाबारियाव जिहेतु दावगाफु क्लाबनि बानजायनायाव आंखौ दिनै आलासि हिसाबै हांख्रायनानै बिथांमोना 8थि रंजालि बैसागु फालिनायाव लेंनानै लाबोदों। गिबियावनो बिथांमोननि गामिनिसिम साफ्रोमबो रायजो राजानिसिम आङो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ हरग्रोबाय। आरो बिथांमोना दिनै गामियाव बे रंजालि बैसागु फालिनायजों लोगोसे बर'नि जेनाखि हारिमु आरो बर'नि जेनाखि सिनायथि बेखौ लाखिनो थाखाय बिथांमोना बे हाबाफारिखौ लादों। बिथांमोननिसिम आङो साबायखर जासिबाय। बेजों लोगोसेनो बर'नि गुबुन गुबुन ओनसोलावबो दिनै बे रंजालि बैसागुखौ फालिदों। बिथांमोननिसिमबो साबायखर जासिगोन। बे रंजालि बैसागुआ आजै आजौनि समनिफ्रायनो निस्सय बेयो सोलिबोदों। मालानिफ्राय सोलिबोदों जों बेखौ बुंनानै फोजोबनो हाया। बे बैसागुआ बर'फोरनाव सोलिबोदों। आरो बे रंजालि बैसागुआ आबादजों थानाय मोनसे फोरबो, बर'फोरनि जे खुंफुंजानाय फोरबो। आबादजों बेहा थोंजों सोमोन्दो दङ। आबाद मावनानै जाग्रा हिसाबै बियो गोदान मोनसे बोसोर बियो। बे बोसोर गोदान बे जि एप्रिल मास बे 15 थारिख बा बैसागनि 1 दाननिफ्राय बियो मोनसे ग्रह नक्षत्रनिफ्राय लानानै जुदि बे दिनखालखौ सानोबा बेनो गोदान बोसोर आरो बेनो माने जागायजेननाय मिथिंगानिबो जागायजेननाय बोसोर। बेखौनो बर'फ्रा फालिबोदों आरो जायनि थाखाय मोसौ बैसागु मानसि बैसागु होननानैबो फालिबोदों। आरो मोसौआ जोंनि बर'फोरनि रंजालि बैसागुआव गाहाय जायगा मोननायनि खारना जाहैबाय गोदो गोदाय मोसौनि अनगायै खुनु थांनानै थानायनि खुनु अस्त्रआनो नङामोन। जेरैहाय फरायसाफोरनि थाखाय अस्त्र होनोबा खलम, सोरनिबा थाखाय माने पारामिलिटारि जुद्ध नाङोबा वेपन्स होननानै बुंगोन। जोंनि आबादारिफोरनि थाखाय मोसौ हालानो जोंनि बिराद गिदिरथार मोनसे बियो वेपन बायदिमोन आरो बिनि गेजेरजोंनो जोंनि संसार जानाया सोलिबोदोंमोन। माखासे समाव जों नुनो मोन्दों गोदोनि बायदि जिथु बैसागु फालिनाय दामनाय देनाय आगजुफोरखौ लानानै दा फालिनायखौ नुनो मोनदिया। दा बेखौ फोथांना लाखिफिननोबा माबायदि जोंनि रायजो राजाफोरा सांग्रांथि जानांगोन? दा जिनाखि दामजुफोरनि सायाव सांग्रांथि बियो निस्सय लासै फैगोन होननानै आं सानो। सिगां समाव जोंनि गाननाय जोमनायाव जोङो डिसिप्लिन भाबै गाननो जोमनो रोङाखैमोन। जोङो दिनै गाननायाव डिसिप्लिनै फैबाय, गामियाव फालिनायाव डिसिप्लिनै फैबाय। बे दामनाय देनायनि बेलायाव गासिबो मानसिया दिनै खाम जथा सिफुंखौ दामजोबनो रोङिनि थाखाय जोङो रेडिमेड केसेटजों निस्सय बाहायदों आरो लासै लासैनो बे नाथाय दामनायखौ एसे बांसिनै नुबोनो मोनबाय। माखासे लाइमोनफ्रा दिनै सोलोंनानै जायगा जायगा हानजायै लाइमोनफ्राबो नाथाय दाम गुबैथारनाय दामनायखौबो नुनो मोन्दों। दा गतिके ओंखायनो आसा खालामो फैबाय समाव लासै लासैनो बे गोमालांनो नागिरनाया फैफिन होननानै मिजिंथिनो हायो। मोनसे उफुरा सोंथि सार, मोनसे बुस्थु सोंथि सोंबाय थादों। जिथु बैसागु बुङोब्ला बर' हारिनि मोनसे फोरबो, नाथाय माखासे धोरोमनि मानसिफोरा बे फोरबोखौ फालिनायखौ नुनो मोनाखै। दा बे हिसाबै गासिबो बर' जाथियानो बेखौ फालिनांगौ नामा? दा बैसागु होनोबा धोरोमनि बेलायाव बा गुबुन बेलायाव बेयो आलदा लानाय जुदा लानाय बेखौ आङो निस्सय बे प्लेटफर्माव आं बुंनानै फोजोबनो हानाय नङा। बबे धोरोमा मा फोथायनायजों लादों बेखौबो आङो निस्सय बुंनाय नङा। खालि मोनसेल' बाथ्रा, आबै आबौआ जे रायजो जाबोदों आबादथिलि दुब्लि माइ फोथारखौनो लानानै आबादखौ लानानै जुदि संसार जाबोदोंबा निस्सय बे बैसागु बोथोरखौ फालिनायाव रावहाबो खहा जानाय नङा बायदि आं नुहुरो। ओंखायनो आं जास्ट खावलायनोल' हायो, बयबो जुदि आबाद हिसाबै आबै आबौखौ जुदि सिबियोबा जोङो बैसागुआ जिहेथु बै थांनानै थानायजों सोनारबोदों। दिनैनि गोदान मुगायाव नंगौ लेखा फराजों फैयो बे आलादा खोथा, खिन्थु आबै आबौनि संसार जानायखौ नायोबा बे बैसागुखौ फालियैयाव निस्सय सोरहाबा माबा साननांगौ दंबा आंहा बुंनांगौ गैया। नाथाय जुदि गासिबो साफ्रोमबो बर' हारिया जुदि बैसागुखौ फालियोबा जोंहाबो जोंनि हारिनि हारिमुनि सिनायथिखौ मोजां लाखिनो होननानै आं बेखिनिखौल' मिजिंथिनो हायो। माबा मोनसे धोरोमजों फारागथि दं नामा? धोरोमनि निस्सय फारागथि दं गैया आं बेखौबो आं बुंनो हानाय नङा। सोरबा धोरोमा जुदि माबा साननानै लादोंबा आंहा बेवहाय बारा सौहास्लाबाखै। खालि आं मोनसेल' बाथ्राखौ बुंगोन, आबै आबौआ जुदि आबादथिलिजों थांनानै थादोंबा, जुदि बयनिबो न'खरा आबादजों जुदि जाबोमारदोंबा बैसागुखौ फालिनो हायो। बाहाय दिमत थाथावामोन आरो जुदि बाहाय जुदि माबाफोर दङबा आंनि फारसेनिफ्राय बुंनांगौ जेबो गैया। थेंक इउ सार। अके।